बै खानजं कुक्ताया दाहालागै मोनफैला बेसे हमबाय थानो बोरमाखौलाय फैगोनलै फैगोन बैलाय फैबाय कुकुर साला अबाव बोरमा बेफारिया अबाव फैगासिनोलै नै आंनि उनावनो दङ अबावथ' बोरमायालाय नै बोरमाया नै नायफै कुकुर साला एसेबां गोबाव हा है सिथा अ बेसेसो नांगौ होनबा बोरमाखौ बारा नाङा दे माखौथ' दाम खेलायबाय थानो 10,000सो होबानो जाबाय फै फाग्ला मोनदों नामा नोंलाय बे बोरमाखौ जुदि आङो 10,000 होनानै बायना लाङो आं रसुन फफ्लासो जालांजोबगोन दे मोजाङै बुं बेसे नांगौ आया दानिलाय माखौथो बुंखो होमबालाय है बिदिबा नाङालाय आंनो बोरमा सोरमा ओइ फाग्ला आंगा जादों नामा नोङो बे बोरमाखौ 10,000 मोन नामा हा देलै दे माबा मोनसे मिलायना होलांदो 3,000नि सायाव हरनो हानाय नङा आङो है दादै मानो बिदि बुङो जोंफोरबो खस्थ' खालामनानै बोरमाखौ फिसिदो अननानै एसे होलांबावदोब्रा दे होनबा 4,000 थाखा होबाय आं बेनि सायाव खिन्थु गैला ओइ आंगा बारा खेलायबाय थानांलालै हरदो जोंनि बोरमा नङा बियो खावना लाबोनायसो हाथायाव फाननो लांबाबो मानसिफोरासो नुगोन आंगालाय चान्स मोननायावनो हरखादोलै हरखादो आया मा जाखो हरगोन ना हरला हराबा थांसै आङो हरगोन दे हरगोन गैया मोनला जोङो बोरमाखौ सोर पापिया लांखो जोंहानि बोरमाखौ जाय जोंहानि बोरमाखौ लांदोना एम्फौ नांगोन बिसोरो एम्फौ नांगोन मा जाबावगोन मा जामारखोबा जोंहानि बोरमाया सिखावासो लांखोना ना सैमाया जाखो ना मा जाखो आब' आंनिबा फुरा सिखावफोरा लांदो आं मिथिगो जेबो मिथिला दे आरो इसोरासो मिथिसिगौ दे जेबोथ' उफाय गैबावला मुनाखौ लाबोथां आं मैगं फाननो थांसै र' होमबालाय इसोर जोंहानि बोरमाखौ मोनफिनदे जोंफोरो इसोर जोंफोरा जुदि जोंहानि बोरमाखौ मोनफिनो होमबाना धुप पेकेटसे बायना होगोन आं नोङो इसोर जेन जों जोंहानि बोरमाखौ मोनफिनो दे इसोर फन खालायहरनि र' लैथोसाखौ बोरमा मोजां मासे मोनदों होननानै खुसि जालायगोन बियो हेलौ लैथोसा बागिन बोरमा नांगौ होननाया मोनबाय दिनै साफाथार बोरमाया गुफुर दे आं थांगासिनो दे हामबाय दे बोरमाखौ मोनबाय आइया रंजालायगोन बियो आयै बोरमाखौ मोनबायनो आमाया नै लाबोबाय थादोनो हे मोनबायनो दे हामबाय दे ओं आयै मोनबायनो बोरमाखौ लाबोबाय थादों आमाया दे हामबाय दे आयै मा बोरमा फिनो नागिरदों नोंलाय आं हले नाया दे बोरमा सोरमा नायनाङालै मा नोङो नायनाङा आंहा रुवाथि लाखिनो नागिरदों सासे माखौथ' मा बोरमा फिसिनो लुबैलायबाय नोंलाय आयै फिसिनायनिलै एबारो बोरमाखौ लायाबाबो जायो दे लाथो दे माथो जाखो रुवाथि लाखिखागोन बुंदोआनो माथो थेवब्लाबो ओइनो मोनफैबायानो माथो नोंसा आमाया आयु बोरमायाबो साफाथारहाय बेसे लानाय आदा बोरमाया 4,000 थाखा लादो बिनानाव हामदों दे मिलायदों अबेनिफ्रायथो लाबोखो आमाय बै बिलाइफारा गामिनिफ्राय लाबोदों भागिन बै आं सौग्रोनाय सिख्लायाबो माथो बिलाइफारानिमोन दे नै बोरमाया लाखिदो थांसै आंहा दे होमबालाय आदा गाबोन सबनियाफोर रुवाथि नागिरहैनोसै आंहा आदाया अबावबा रुवाथिफोर मोनबा खोन्थानाय आंहा रुवाथि नांगौ जादो दे खबर होगोन दे अबावबा मोनोबोला थांसै आंहा दा दे सोर लांखो आंनि बोरमाखौ आंनि नानिखौ साननैमानि जाबाय गोमानाया दाहालागि जाना दोनबायानो खोना हजमानो जाबाय खोना उफाय गैया मा खालायबावनो ओंखामखौनो सङैनिसोरो आब'आबो मोनफैसिगोन दा आरो उखैना फैगोन हनै जाम्बि नङालायनो आङो माइरंआनो गैया माथो मा खालायबावनो दसेनो बावगारग्रा जाबायलै आंबो बनखौनो खनहैनोसै र' बनबो गैया बन सिरिनायानो गैला माथो जागोन दे दिनै खिनिया एखिनियानो जागोन बनखौ खनग्रोना दोननायानो हामबाय दे
दायो आरामसे संनो हागोन माइरंखौ लाबबानो संनो हासिगोन थांसैलै नागिरबाय थाला आयु फैसासो माथो बेलाय आयु सोरनिबा गलांबाय खोना रावबो गैया माथो खाथियावबो सोरनि गलांखोबा लानाया हामगोन ना लायैया हामगोन दा सोरबाफोरसो नागिरना फैयो दसे फैसाखौ लानानै नेथ'नि र' खिजानिबा फैनोबो हानाय फैबाथाय आङो बिसोरनो हरगोन फैसाखौ दोनथ'नोसै आङो बनखौ नेथ'नोसै आङो खिजानिबा जोंफोरबायसि जानो गैयै मानसिफोरनिबोथ' जानो हानाय जायबा गोमाजादो बिसो मिथिगो दा माथो रावखौबो नुला नेबाय थाबाबो आंहा दा ओंखाम संनोनो गोबाव जागोन आब'आ आरो माइरंखौ लाबोनानै नेबाय थाबा गैलालै बनबो थसेबो गैया नङाबा बियो संना दोनगौमोन थांसैलै आङो नेबाय थाला लांनोसै आं फैसाखौबो खिजानिबा भगबानासो आंनो होनो होनना होदों खोना फैसाखौ बिदिबो जानो हागौ दे लांनोसै आङो बेनिफ्राय दखानाव थांनानै माइरं लाबोनोसै बेनिफ्राय ओंखाम संना दोनखानोसै आब'मोना फैबानो ओंखामखौ जानो मोननाय बायसि थांसै आङो आङो सानथाराखैमोन दिनैदि आङो बन खनो थांनायाव 100 रां मोनगोन होननानै आब'जों आरो आगैजों दिनै खम रंजाखागोन आङो 100 रां मोननायखौ मोनथिबा आरोथ' दिनै ओंखामखौबो संना दोनखाबाय आङो माइरं साइरं लायनानै आरो दिनै नाबो मोनजागोन आरामसे ना रुदुमना दोनखादो माला मोनफैगोन आं खोन्थानो लुबैसोबाय आब'आ मोनफैबाय आगै लकडाउन होबावबायसो मायो मा जाबावगोन होनबालाय दा नै मैगंखौ आं मुथासेबो फाननो हायासै दिनै फाननो होआसै जोंफोरखौ फैफिननो होदो न'आव मा खामगोन दा जों माखौ जाना थागोन बोरमाखौबो सिखावा लांबाय आब' आं नोंखौ मोनसे बाथ्रा खिन्थानो बावगारदोंमोन आङो दिनै बन खनो थांनायाव 100 रां मानि मोनदों बासा नायो नोंमारगौना नोंमारा नोंमारगौ आब' नै बिदिनोबो मोनमारदों आं आब' हामबाय दे बे फैसाजोंनो जोंफोरो सानथाम सानब्रैसो जानांसिगोन आरो बाबो फैसाया आङो माइरं लायनि आं मालाबानो माइरं लाबोनानै संखांनानै 1 घन्टासोनो जाबाय हामदों दे बेनिफ्राय नाबो दङ दिनै ना रुदुमना दोनखादो 20 राङावनो मोनदों आं दिनै फुवासे लाबोदों 20 राङावनो मोननाय मा ना बिथिग्रि ना आब' आङो जारिदो रुदुमना दोनखादो थु आरामसे जाहैनोसै थु आब' संख्रियानो गैया माथो संख्रिया गैला जोब्बाय ओं आब' दखानाव थांनाय आब' हागौबा नोंनियाव फैसा दङ ओंखाय 30 रां दंबावो आब' आंनियाव दे होनबा हर संख्रिखौ लायना होफैनि आङो र' आं फैसाखौ लायनि दखानियाबो दिनैसो गैया जानो मोनबाय होनबा दाथ' गामियाव बेलेग दखानिबो गैला सबासो थांनांसिगोन माथो दखानफोराबा दा खुलिदोंना खुलियाखै लकडाउन होनायाव थेवबो खेबसे थांना फैनि र' खुलिनोबो हानाय माथो खुलिदों दखाना आंलाय खुलियासो सानदोंमोन र' फैबाय थानाय सेंग्राखौ माबा दाखालि आंजों सुग्रोनाय सेंग्राखौसो रखम मोनलायलांबाय आंहा आयु बिनि माथो होगौमोन आं माथो होबा माथो होगोन ना होआबा आयु खाथि मोनफैथारबाय माथो होनाया हामगोन ना होयैया हामगोन नोंखौ माथो दाख्लैयो नोङो बिनोमोन ना आंनोमोन दे सरि दे जोंनायनि थाखाय आयु जेबो नङा दिनै नोंखौ सोंफ्रामनोसै खोनालाय नोंनि मुंखौ खिन्थानो हागोन ना दे नोंनिखौ खिन्थाग्रो नोंनि मुङा मा आंनि मुङा बिबारि ओमफ्राय नोंनियालाय आंनि मुङा लैथोसा बेनिफ्राय नोंहालाय अबावथो थांनो नागिरदों आं दखानाव एसे थांना फैनि र'
नोंलाय अबावथो थांनो नागिरदों? आंबो एसे सकआव फैदोंमोन र'। थै संख्रिसो लांनो फैदोंमोन माथो आंलाय। आगैया नेबाय थाबाय खोनालै बियो आंखौ रागासो जोंसिगोन दा एफा गोबाव होननानै। मा जाखो माखौ सानबाय थाखो? माने जोंहा दिनै संख्रियानो गैयामोन आङो संख्रिसो लांनो फैदोंमोन दा आगैया नेबाय थाबाय खोना आंखौ गोबाव जाबाय मार। दे होनबा आङो थांसै। दे होनबालाय थांदो। दे। मालाबाफोर लोगो मोनबा माथो होबानो जाबाय आंखौ बिबारि। जागोन दे लैथोसा होगोन।